बे समाव चिरांनि बिजनीनिफ्राय मोनसे गिदिर आरो गिख्रंथाव रादाब। नंगौ, बे समाव लानानै फैदों चिरां बिजनीनिफ्राय मोनसे गिख्रंथाव बुथारनाय जाथाय। बिसिखौ सिखाजों दानना जिउ फोजोबदों फिसाया। बिजनी मंगलियान थुरिबारियाव जायो बे गिख्रंथाव बुथारनाय जाथाय। जौ फेनानै फैदोंमोन फिसाया, बेनि उनाव दावराव जायो बिसिजों। जाउनाव बेबायदि गिख्रंथाव आरो संखिनाय जाथाया सोमजियो बिजनी मंगलियान थुरिबारियाव। नंगौ, 55 बोसोर बैसोनि सुकुर बसुमतारिया गावनि बिसिखौ खास्रि बिस्रि सिखाजों दानना बुथारो। जाउनाव जायगायावनो जिउ गोमायो बिसि सबिता बसुमतारिया। नंगौ, बे समाव चिरां बिजनी मंगलियान थुरिबारियाव बुथारनाय जाथाय। फिसाया बिसिखौ खास्रि बिस्रि सिखाजों दानना बुथारो। मख'नो गोनांदि मैया शुक्रबारखालि फिसौजोनि मुं दोननाय हाबाफारि दंमोन। बेयावनो जौ फेना दावराव दावसि जायो बिसि फिसायनि गेजेराव। जाउनाव बेबादि गिख्रंथाव जाथाया सोमजियो बिजनी थुरिबारि गामियाव। हरनि समाव जायो बे बुथारनाय जाथाय। जौ फेनानै फैनाय फिसाय सुकुर बसुमतारिनि सिखाजों दाननायनि बोलि जानाङो बिसिया आरो जाथायखौ बिथा खालामना पुलिसा खायो दायनिगिरि बिसिखौ बुथारग्रा सुकुर बसुमतारिखौ।